बेस्ट फ्रेन्ड्स बुङोब्ला बयबो बुजिखायो जे खायसे फ्रेन्ड्सआ गाज्रिबो थानो हानाय, नाथाय खायसेया मोजांबो दं। मोजां बेस्ट फ्रेन्ड्सआ नोंनि लोगोआव अराय समबो लोगोआव थायो। नों दुखु खैफोदाव गोग्लैयोब्ला बियो नोंखौ अरायबो रैखा खालामनो नाजागोन। गासै फ्रेन्ड्सजों नोंनि गासै बाथ्राखौ शेयार खालामनोबो हायो आरो नोंनि गासै फ्रेन्ड्सजों नोंनो गासै बाथ्राखौ अरायबो शेयार खालामगोन। गासै फ्रेन्ड्सजों फोथायथि थायोब्ला बिसोर फ्रेन्डशिपखौ रावबो सेफायनो हाया। नों जुदि दुखुआव थायो अब्ला नोंनि फ्रेन्ड्सआ नोंखौ मायबा मिनिथावना राव-फाव खिन्थिनानै बिसोर जोबोर हेपियाव लाखिनो नाजागोन अरायबो। फ्रेन्ड्सआ गार्लस बयसबो थायो, बेखौ बयबो मोजाङै बुजिखायो।